हेलौ लोगोफोर खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव आरोना नै दाना मैदोम आरो दैदेनजोंहाय माने जावसिलायबाय आरोना माने फन रेकर्डिं नोंथांमोना खोनालांजोबानो जाबाय खोनाबानो बुजिगोन माने धमकी हरलायबाय आरोना भिडिअखौ माने जोबजासे नायजोबाना रेकर्डिं जोबजासे खोनासं बिदिब्ला खोनासं दैदेन नोंखौ आं अनेक बाथ्रा बुंदों आं नोंखौ बुगोनबो बुंदों आं नोंखौ बुगोनबो मानो थाखाय खोनासं नों सासे जाम्बा नोङो बिसायाव स्कप मोनलायनाय मानसि नोङो सासे नोङो मोनसे नोङो मोनसे बड' फिल्म इन्डास्ट्रियाव नों खामानि मावग्रा मानसि नोङो साला नोङो बे मोनसे फिसा फिसौ भिउसनि थाखाय फिसा फिसौ मानसिनि थाखायनो नोङो बेफोरबायदि जानला मोनला नोङो गावनि फेमासनि थाखाय सोरबा भिउसनि थाखाय नों बेफोरबायदि जानला मोनला खालामनांगोन नामा नोङो बिदि नङा ना नङा आं भिउनि थाखायबो बानायाखै माने ओरैबायदि जादों माने आंखौहाय आंनि हिनजावआबो बिराद प्रेसार होदों आरोना माथो गावखौनो माथो गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादों नोंलाय गावखौनो गाव गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादों नोंलाय बेखौनो आं जेबो रोङा गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादोंब्रा नोङो बुजिबाय दा बेफोरबायदि देखायबाय थानाय जादों नोंना ओंखायनो होनदों आङो निजेनि लेभेलखौ निजेनो लाखिनो सोलों जेब्लायबो मिथिबाय नोंखौ बिसोरजों भिडिअ बानायबाल' नायो बिदि नङाब्रा नोङो निजेनो आवगायलां नों मानो बिदि खालामबाय थायो नोंखौ बुंनो गोसो जाया बुंनांगौ बायद' जायो मानो नोङो बिदि निजिराखौबो आयेन दङ बिसार दङ गासिबो नोङो बिदि पार्सनेल एटाक खालामहैनाङामोन आं बेखौ बाथ्राखौ बुंबाय थादों मिथिबाय नों जे बिसिखौ बुहोबाय नोङो हो नों बेफोरबायदि बाथ्रा बुंगोन ना बुङाखै नोङो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाब्रा नोङो बिदि नङाना नोंनो आयेन दङ बेजों लोगोसे नोंहा रायजो राजा दङ माबा मोनसे दङ बिजिरगोन सोरबा बिजिरगोन बेफोरबायदि सोरबा सासे मानसिखौ बिदि एटाक खालामहैनाया थारमाने जोंनि मानसि माहारिनि बिदि माबा जानो हाया जोंनि आखु जानो हाया बे बुजिबाय नों सासे सेलिब्रिटि सोर खनजिता सोर दैदेन इगनर खालामना नों हारसिङैनो खुद खालामना नों मानो बिसोरजों लोगो जाबाय थादों नोंलाय नों हारसिङैनो खुद खालामना नों मानो निजिरामोनखौ हमदों नों मानो निजिरामोनजों भाइरेल जाबाय थादों नों मानो माबामोनजों मा होनो थग्रैमोनजों मानो भाइरेल जाबाय थादों नोंलाय आंथ' दा बिसोरजों गैला आं सिगाङावबो गैला आं लोगो जालाबो नों निजे सानब्रा खोनासं नों निजे सान नोङो थग्रैन मोना मैया फैदों खनजिता मोना मैया फैदों निजिरा मोनहा बा मैदोम मोनहा मैया फैदों नंगौ नङा खिन्थु नोङो जे नोङो गोदो गोदाय फैदों नों बेखिनि नों एटिटिउडखौ नों लाखिनो सोलोंब्रा निजेनि एटिटिउडखौ नों लाखिनो सोलों खिन्थु नोङो सोरबा नोङो नंखाय बाखाय मानसिया जुदि सोरबा भाइरेल जादोंब्ला बिनि थाखाय नों नांलायगोन नामा नों जाम्बा नामा नों नांलायनांगौ माने माबायाबो आदा जेम्सआबो दाख्लै बादा हरखादोंमोन ओमफ्राय आङो माबा सिगांनि बै दावराव जानायाव बादा हरखादोंमोन ओमफ्राय दाख्लैनि समावहाय आङो थानो हाथाराखिसै आरोखि आंखौ बेबायदि माबानायनि जुनै ओमफ्राय न'खरनि मानसियाबो नोंखागौ बेयो होनजोब्बाय नालाय दाना बहाय लाजिनानै आं बेखौ जेखि आं खालामहैदों आरोना नङाबाथ' आं सिरि थानाय मानसिमोन दैदेन खोनासं आङो नोंखौ भिडिअ खालामदों खोनासं आरो नों मोजाङै रेकर्डखौबो आंजों मोजाङै रायलाय आंनाव रेकर्डिं जादों दे मोजां रायलाय नों खोथाखौ माने मोजां रायलाय आंजों दे खोनासं गासिबो भुला गोरोन्थिया नोंनियाव दङ मानो खोनासं नों गथ' गोरलै नंला आरो नोङो बड' फिल्म इन्डास्ट्रियाव सासे खामानि मावबोनाय नों सासे मानसि नों बुजिबाय दा नोङो बैखिनि सनमानखौ नों लाखिनो सोलोंब्रा नों मानो बेफोरबायदि खालामबाय थादों नों गावनि सनमानखौ लाखिनो सोलों नोङो सोरबा भाइरेल जादों मानसि सोरबा निजिरा सोरबा मा बिसोरजों बानायबाल' भिउस फैयोब्रा नोंखौ बयबो मानसिफ्रा नायो नोंखौ मोजां लामाजों आगान सुरजानोसो लुबैदों मानसिफ्रा दा नों सोरबा निजिरामोनजों नांलायनो सोरबा थग्रैमोनजों नांलायनो सोरबा खनजितामोनजों नांलायनो होआखै नोंखौ मिथिबाय नोंखौ मोजां लामाजोंसो थांनो होबाय थादों नोङो मानो होनोबा नों बर' इन्डास्ट्रियाव बुहुद खामानि मावबोबाय नोङो भिडिअखौनो आङो ब्लग भिडिअ माबा भिडिअ बानायनायखौनो आं बन्द' खालामसिगोन एबार नैबे मोजां जायोब्ला मानो होनब्ला आङो केमेरा एडिटिं खामानि मावग्रा मानसि आं सिगां मावग्रा मानसि आं बेखौनो मावनानै थासिगोन एबारनिफ्राय ओंखायनो जिखुनु जाया खोनासं दे आङो खनजितामोननि जेबो माबाबो गायखाला न'आवबो माबाबो गायखाला थग्रनानो आंखौ बानायलांखादों नालाय जिखुनु जाया थग्रनानो आंखौ जिबायदि खालामलांखाबाय थग्रननिफ्राय जाबोदोंना दायाथ' ओंखायनो जिखुनु जाया ओंखायनो सोर थग्रन सोर खनजिता इगनर खालाम निजेनो खुद निजे खालामनो सेस्था खालाम मिथिबाय सोरबा थग्रननि सायाव बा सोरबा निजिरानि सायाव बेफोरनि सायावहाय इसिबां माने माथा मारिनांगौनि लाब गैया मिथिबाय ना बुजिबाय निजेनि सायाव निजे फकास खालामबाय था आं नोंखौ बेखौनो बुंबाय थादों जेब्लाबो बेखौनो बुंगोन आं नोंखौ मिथिबाय
मानसिफ्रा गाज्रि मोनो गाज्रि बुङो नों साला नोङो सासे बड' फिल्म इन्डास्ट्रियाव नोङो किसुमान नोङो रल लाबोनाय सासे मानसि नोङो साला सोरबा बेफोरजों माने नांलायनो थाखाय नों समाय नामा बिदि समायामोन ओमफ्राय होमबा माथो नोंलाय माथो थानो हायियाव नांलायफ्लांनाय जाहैबाय थायो ओमफ्राय नोंलाय माथो गावखौनो माथो गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादों नोंलाय गावखौनो गाव गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादों नोंलाय बेखौनो आं जेबो रोङा गथ' गोरलै बायदिसो देखायबाय थादोंब्रा नोङो बुजिबाय दा बेफोरबायदि देखायबाय थानाय जादों नोंना ओंखायनो होनदों आङो निजेनि लेभेलखौ निजेनो लाखिनो सोलों जेब्लायबो मिथिबाय नोंखौ बिसोरजों भिडिअ बानायबाल' नायो बिदि नङाब्रा नोङो निजेनो आवगायलां थै नों मानो बिदि खालामबाय थायो नोंखौ बुंनो गोसो जाया बुंनांगौ बायद' जायो मानो नोङो बिदि निजिराखौबो आयेन दङ बिसार दङ गासिबो नोङो बिदि पार्सनेल एटाक खालामहैनाङामोन आं बेखौ बाथ्राखौ बुंबाय थादों मिथिबाय नों जे बिसिखौ बुहोबाय नोङो हो नों बेफोरबायदि बाथ्रा बुंनो बुङाखै नोङो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाब्रा नोङो बिदि नङाना नोंनो आयेन दङ बेजों लोगोसे नोंहा रायजो राजा दङ माबा मोनसे दङ बिजिरगोन सोरबा बिजिरगोन बेफोरबायदि सोरबा सासे मानसिखौ बिदि एटाक खालामहैनाया थारमाने जोंनि मानसि माहारिनि बिदि माबा जानो हाया जोंनि आखु जानो हाया बे मिथिबाय बेफोरबायदि एटाक खालामहैना नोंबो साननानै नाय नों सासे मानसिखौ जों जुदि ज' थांनानै नोंखौ जुदि सावरायालासिनो जोंखौ जुदि मारपिट खालामबा नों माबायदि मोनगोन नोंजों जेबो कमप्रमाइस खालामा जायखिया आङो माने जोंनिया भुल जाबाय होननानै आङो कमप्रमाइस खालामनो होननानै आङो मैयाबो आङो हरनि 8टासिमनिफ्राय बिसोर फैयाखै ओमफ्राय दिनैहायबो आङो 10टायावनो सफैनांगौ गोनांमोन 10टायावबो फैबाय ओमफ्रायो बिसोरो माबायावसो फैदों आरो 3टायावसो फैनानै दा रायलायलायनानै माने कमप्रमाइस जाथारा जाहैदों ओंखायनो जिखुनु जाया आं मोनसेल' खोथा बुंगोन दैदेन नोंखौथ' आङो एक्सुवेलि आं रागा जोंदों मानो होनबा बिदि मानसिखौ बिदि पार्सनेल एटाक खालामनानै निसय आंनि मा जायो मा जाया बे बेलेग बाथ्रा आंनि जेबो जाया नोंबो आंनि जेबो जाया दै मानो होनोबा बिदि पार्सनेल एटाक खालामनाया जोंनि बिदि आखल जानो हाया दे मिथिबाय ना मानो होनोबा जोंनि सायाव आयेन दङथ' नङा होमबा